सारखौ खावलायबाय अननानै प्रेसनि मानसिखौ आं साखाथियाव थानो खावलायबाय जोंनि गुबुनफ्रा एसे हगारनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मानि फेरफेराखौ खुंनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरिया बेरायनो थाखाय आखायाव लाबाय आरो मिरु आफादनि बेरायखांनायनि एसे उनावनो जिल्लाफोरखौ बेरायनो थाखाय आं बे समाव কি হল কারণে আছে মানুষ কি
আমার ভাষা দায়ী নেকি মিশি ভাষা কার্বি ভাষা জীবন দায়ী নেকি আজি এই রাষ্ট্রীয় হলো অটোনমাস দিবলৈ চাইছে ডেভেলপমেন্ট কাউন্সিল দিবলৈ চাইছে আমি বিয়া কৰা নাই বুজ ৰাষ্ট্ৰীয় হলে সদায় বড়োসকলক কণ্ট্ৰোল দিয়া চাইছে কিন্তু বড়োসকলে কোনোদিন ৰাষ্ট্ৰীয় হলক নিজৰ কণ্ট্ৰোল দিয়া আমি হৈ নাই আমি তেখেতসকলক জোৰে লাইভাই কৰি ধৰিম বদলে মিনিষ্টাৰ কাৰণে কোনবা জনস্বস্তি আমি কৰা নাই বদলে মিনিষ্টাৰ কাৰণে কোনবা জনস্বস্তি হৈ যায় তেখেতসকলক ভাষা সাংস্কৃতিক দিকে যায় তেনেকৈ কথা আমি মিনিষ্টাৰ কৰা নাই আমি নিজৰ ভাষা সাংস্কৃতিক বৈশিষ্ট্য কেনে বদলে বিচাৰিছো আৰু বদলে মিনিষ্টাৰ কাৰণে আমাৰ অধিকাৰ আছে কাৰণ ভাৰতৰ সংবিধানৰ আৰ্টিকেল 2 স্পষ্ট লিখা আছে যে ভাৰতৰ যেই বিচাৰে পাৰ্লামেণ্টে নতুন ৰাজ্য গঠন কৰিব পাৰে কোনবা অঞ্চলত ভাষা সাংস্কৃতিক পৰা নাই কোনবা অঞ্চলত এই অঞ্চলৰ যি জনস্বস্তি নিৰাপত্তা দিব পৰা নাই এই অঞ্চলৰ ভাষা সাংস্কৃতিক নিৰাপত্তা দিব পৰা নাই উন্নয়ন দিব পৰা নাই এই অঞ্চলৰ নতুন ৰাজ্য নতুন এডমিনিষ্ট্ৰেশ্যন গঠন হ'ব পাৰে আৰু সেইকাৰণে সকলোৱেও এই ভাৰতৰ বুকুতে নিজৰ ভাষা সাংস্কৃতিক বৈশিষ্ট্য পৰিচয় লৈ কাৰণে নিজৰ যিখিনি মানে পূৰ্বপুৰুষৰ ভূমি মাটি এইখিনি কথা দিয়াৰ কাৰণে বদলে বিচাৰিছে আজি অটোনমাস কাউন্সিল আমি পাইছো আপাৰ আসামৰ কিছুমান জনগোষ্ঠীসকলক কিছুমান কাউন্সিল দিছে আমি ইয়াত কোনো বেয়া পোৱা নাই কিন্তু আজি এনেকুৱা এটা উন্নয়ন য'ত সকলো জনগোষ্ঠী সকলো চেষ্টা কৰিছে জিআই থাকিবলৈ বিচাৰিছে সংগ্ৰাম কৰিছে কোনোবা সংগ্ৰাম কৰিছে কোনোবা সংগ্ৰাম কৰিছে এনেকুৱা প্ৰেক্ষাপটত কোনোবা জাতি জনগোষ্ঠী ভাষা সংস্কৃতি কৰে কোনোবা ইগনোৰ কৰে কোনোবা নেগলেক্ট কৰে এই পৰিৱেশৰ সম্পূৰ্ণ সহ্য কৰা নহ'ব এইকাৰণে আমি অসম চৰকাৰক কৈছোঁ যে সকলো ভাষা সংস্কৃতিক স্বীকৃতি দিয়ক অসমত এটা মিনি এনেকুৱা এটা য'ত জনজাতি সকলৰ বিভিন্ন সংস্কৃতি আছে এই সংস্কৃতি আপোনালোকে মনিবলৈ নিদিব আৰু সেইটো ৰাজনীতি কৰিব আমি আপোনালোকক আহ্বান কৰিছোঁ অসমত কেতিয়াবা কিছুমান সংগ্ৰাম আছে এই সংগ্ৰামবিলাক আমি নিখিল জনগোষ্ঠী আমি ভালকৈ খুব ক্লোজলি আমি চাই আছোঁ কৰি আছোঁ আমাৰ প্ৰশ্ন চলিছে বড়োসকলে আমাৰ সংগ্ৰাম নিদিয়ে আমাৰ জাতি ভয় নাপায় এই কামটো সকলোৱে কৰিব এই কামটো সকলোৱে কৰিব বড়োসকলৰ কথা বড়োসকলে চিন্তা কৰিব লাগিব আমি কাৰো জীবন যাপনত কাৰো সেলফ ডিটারমিনেশন কাৰো এজেন্ডা আমি সকলোৱে বিচাৰো আৰু আমাৰ দিব লাগে আজি সময়ত অসমীয়া মূলভূতিৰ যি সংগ্ৰাম চলি আছে এই সংগ্ৰামত বড়োসকলে কোনোদিনে বিৰোধ কৰা নাই আৰু এইভাবে ঐক্য হোৱা নাই যোৱা সময়ছোৱাত যিবিলাক সংগ্ৰাম হৈছে এনআৰচি সংগ্ৰাম আমি এতিয়ালৈ আছোঁ যেতিয়া সংগ্ৰাম হৈছিলে তাত আমি এতিয়ালৈ আছোঁ কোনো এটা সংগ্ৰামত নিখিলৰ স্বাধীনতা জনগোষ্ঠী ইয়াৰ পৰা দূৰ পৰা নাই কিন্তু যি সময়ত অঞ্চলৰ জনতা পৰিৱেশ হয় পৰিস্থিতি হয় অধিকাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম হয় তাত কিন্তু আমি সেইসকলৰ নেতা সেইসকলৰ ইলেকশ্যনৰ পৰা হৈছে আমি দেখিবলৈ নাপাওঁ আজি বড়োসকলক বড়ো অনামৰ পৰিস্থিতি ওলাই বড়োসকলক এগিয়ে কৰাৰ কাৰণে ষড়যন্ত্ৰ চলিছে এই সময়ত সেইসকলে মাত মাতা নাই আমি আজি আপোনালোকক আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ যে আজিও বদলে বড়ো অনামৰ সৃষ্টি হ'ল অনামৰ যি সংগ্ৰাম চলিছে এই সৃষ্টিকৰ্তাবিলাক হয় তেখেতসকল আমেৰিকাৰ আহিছে নেকি তেখেতসকলৰ নিউজবিলাক চপাই আছে তেখেতসকলৰ ইণ্টেলিজেন্স ইনপুট দিছে তেখেতসকলৰ নিৰ্ধাৰক কোন হয় আজি আমিও জানো আমিও বিচাৰ কৰোঁ আমিও চিন্তা কৰোঁ সেইকাৰণে আজি আমি কি হৈছোঁ যে আমি আইনৰ কাৰণে অইনৰ ভাল কৰিবলৈ যায় নিজৰ যাবলৈ চাইছোঁ অইনৰ গীত মাত নিজৰ গীত মাত পাহৰি যাবলৈ চাইছোঁ আজি আমাৰ এটা পৰিৱেশ পৰিস্থিতি হৈছে আৰু সদায় আমাৰ মিডিয়া হৈছে যেতিয়াও হৈছে যে তোমাৰ নহয় অলপ হীন হয় তোমাৰ ভাষা অলপ হীন হয় তুমি যি কাম কৰা এইটো মানে ভাল কাম নহয় কাম কৰিলে ভাল কাম এই কাৰণে আমি পুনৰ সৃষ্টি হ'বলৈ বাধ্য হৈছোঁ যোৱা 30-40 বছৰে যি উন্নত জনগণ পৰিৱেশ পৰিস্থিতি আছে বদলে অঞ্চলত নিজৰ চেল্ফ ডিটাৰমিনেশ্যনৰ কাৰণে নিজৰ
जाति जिआई सरकारने जे संग्राम আছে এই গোটেই সংগ্রামটো বড় জাতীয় বাধা হাইলাইট এরিয়া এটা স্ট্যাটিস্টিক্স আছে বড় বড় পন্থী বেলেগ বেলেগ পন্থী বিলাক জাতি তৈরির পন্থী বিলাক হয় ইয়াতে কষ্ট সংগ্রাম কৰিছে বহুত জনগোষ্ঠী ৰাইজে কষ্ট সংগ্রাম বিলাক আছে কিন্তু বড় বড় ক্ষেত্ৰত বড় পন্থী বড় জনগোষ্ঠী বিলাক এটা ভুল হলে ইটো গোটেই জাতিক জড়িয়ে পৰে কোনবা এজন ব্যক্তি যদি বাবা পৰে গোটেই জাতিক জড়িয়ে হয় আজি যেনেকুৱা ক্ষেত্ৰত আমি চিন্তিত হৈছো এই কাৰণে কেৱল এটা জুজুলা বলে আমাৰ নাই কোনো এটা জীবন বলে আমাৰ নাই তাহানি কৈছোৱা খবৰ কাৰণে আমি হাজাৰ হাজাৰ মানি আইছো আৰু আমি বিৰোধ কৰিবলৈ সাজু হয় জাতি জিয়াই থাকিব লাগিব ভাষা জিয়াই থাকিব লাগিব ভূমিৰ নিৰাপত্তা লাগিব উন্নয়ন লাগিব সংবিধানিক অধিকাৰ লাগিব মানৱ অধিকাৰ লাগিব আমাৰ সামাজিক অধিকাৰ লাগিব সাংস্কৃতিক অধিকাৰ লাগিব ল'বলৈ যাওঁতে অধিকাৰ পাবলৈ যাওঁতে আমি কোনোদিনে কোনো এটা ভাইলেন্স কোনো এটা মানে জীবন জগতৰ এটা পৰিস্থিতি সৃষ্টি কৰিবলৈ আমি সাজু হয় এই কাৰণে যিসকলে আজি সংগ্ৰাম কৰি আছে আপোনালোকৰ লগত আমাৰ মৰেল চাপৰ্ট আছে আৰু যি লাগে আমি আপোনালোকৰ লগত আমাৰ সলিডাৰিটি আমাৰ প্ৰেজেন্স আমি আপোনালোকৰ লগত দেখাম এনেকুৱা সময়ত আমি বহুত কাম কৰিব নোৱাৰো যি কাম আপোনাৰ কাৰণে ভাল হ'ব পাৰে আমাৰ স্বাস্থ্যৰ কাৰণে ভাল হ'ব পাৰে এই কথা আপোনালোকে চিন্তা কৰক সকলো নিজৰ চিন্তা কৰিছে আমাৰ মানে ini asasnya sama di asasnya dengan harinya menuju sana menuju sana kasih saya kasih cincin kau bakal kau jadi ada hari sasa jauh hendak kau bakal hendak besok Facebook Twitter TV media mana hanya sana bola yang sosana hari hangai bazine sosana ko saya saya बेलाव समाव थामथि जोंनि समाव बिएननि समाव सावराय एनडिनि समाव सावराय बे मोनसे समाव सावरायनाय गुड गादा जानाय सेसो जानाय सावरायनाय मालाय जाय सेसो खालामनाय मोजां आदिनि सोलोंथाय जौगानाय जोंनि राव थुनलाइ हारिमुनि फारसे बिमा बाथौनि नोजोरजों जायनाय गावनि आयदायाव जों नैथि थाखोनि नोजोरजों बेबहार खालामनाय आसार खान्थि दिन्थिनायनि थाखायसो जोंनि मानसिफोरा समाव सारबोनो गोनां जादों दा बेनिखायनो जों बाबानि थांनानै बे खोथाफोरखौ सोलायनांगोन जों जोंनि समाव जोंनि फोरनि समाव जों जोंनि ग्राफ समाजनि सावरायनाय समाव बै हारिफोरा जोंनि जानाय आयदाया बिथांमोना बर' मोनसे हानजा जानानै बर' हारिनि सावरायनायखौ थं खालामनायाव बिथांमोना दिनै मुखुब जादों दा बेनिखायनो दिनै आसामाव जिएफएसनि सावरायनाय जादों बिनि समाजारिफोरजों रायज्लायनाय जादों हानायमानि जों जोंनि सोरबोनि जोंनि साननायफोरखौ फोरमायनो नाजादों नाथाय जोंनि ओनसोलाव सौसिनाय जायाखै जों सिगाङाव जों सिगाङाव बेबायदि मुंहावायाव थानो बेबायदि मुंहावायाव थानानै जों जोंनि सोरबोनि सोलायलांबाय दिनै मुलुगनि ओरैबायदि मोनसे बादायलायनाय साइन्स टेक्न'लजि बादायलायनाय बे कम्पिउटारनि जुगाव जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरा लेखा गोरों जानांगोन टेक्न'लजि गोरों जानांगोन जों लाइमोनफोरा दिनै साख्रि मोननांगौबा गावनि आथिङाव गसंनानै संसार जानांगौबा गोजौ सोलोंथाइ लानांगोन डाक्टार इन्जिनियारनि अनजिमाया बांनांगोन आईआईटी फरायनाय एमबीए फरायनायनि अनजिमाया बांनांगोन रिसार्च स्कलारनि अनजिमाया बांनांगोन मुलुगनि गुबुन जानाय थासारि जोंनि ओनसोलाव लाबोनो हानायनि थाखाय जों सुबुंफोर सोरजिनांगोन दा बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि समाजारिफोरखौ दिनैबो जोङो बड'फा कमिसननि गेजेरजों जौगानायनि खोथा बुंनो गोनां जागोन उन्दै बैसोआव हाबा जानायनि बायदिसिना थासारि लानानै जुजिनो गोनां जागोन मानोना मानसिफोरखौ जोङो नोजोर गोख्रों खालामा समाजारि अनगायै जोंनि हारिया ओरैबायदि जौगाबाय इयुनाव जों माबा मोनसे जों बेखौ नुवाखै ओंखायनो दिनै सोरबा बुंनो थाङो जे सरकारजों सावरायनाया जाबाय थागोन आरो बेनि सोमावसारनानै जों जेबो मोनाखै आरो दिनैसिम जाय सरकारा आसामाव दिल्लीयाव दङ जों फोथायनो हानाय जे सरकार नङा बिथांमोना जोंनि गामियाव नङा दा बेनिखायनो सोमावसारनाया थांबाय थागोन सावरायनाया थांबाय थागोन सरकारनि मानसिफोरा जों माबा माबि बुंनानै दिनै गोसोखौ एखनबा बोनो नागिरो माबा माबि थुख्रा जासिम बिथांमोना ओरै लायो नाथाय जों अराय सम जों मोनसे गोख्रों मोनसे
नोजोर होजाबाय जि गोरोबथा खालामनानै बर' हारिया अखानायैनो राजा जानानै फैफिननो जायो बेबायदि गोरोबथाखौ जों खालामनो हाया जि गोरोबथा खालामनानै खावसेया मोजां खावसेया मोजां जि गोरोबथा खालामनानै खावसेया मोखां सायख'जागोन बेबायदि गोरोबथाखौ जों खालामनो हाया ओंखायनो सरकारनि मानसिफोर बुंदों जे बड'लेण्डनि जेंनाया पार्मानेन्टलि जोबनांगोन बेजों लोगोसे बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जायफोर बर' फिसाफोर संसार जानानै दङ गुबुन हारिफोरनि नायखांनाय सोलाय थगायलायनाय बायदिसिना थासारियाव बै बर' फिसाफोरा सानसेनि थाखाय मोननांगोन आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जि हिल्स स्टेटास मोननांगौ बियो दिनै डिस्ट्रिक्ट सिटियाव दंब्लाबो दासिमबो मोनथारनांगौआनोसै दा बेखौबो लानानै जों सरकारखौ बुंदों ओइबार माबा मोनसे जिनिस खालामनांगौब्ला आरो बे सिटियाव थानाय बर' फरायसाफोरा थानांगौब्ला बे ओरैबायदि मोनसे सिटि जानांगोन जे जोङो 50 बोसोर फैगौ जाहाथे राजा जानानै फैफिननो जाया बे खोथाखौ लानानै जों सरकारजों सावरायगासिनो दङ आरो सरकाराबो जोंनो बिश्वास होनो नाजादों जे जेरैखि जाया बर'खौ जोङो माबा मोनसे सलुसन खालामनांगौ बर'फोरनि जेंना सुस्रांनांगौ नाथाय जों जोंखौ गोरलैयैनो थाखाय लानाया मोजां नङा दुखुनांथाव बिसोर मानसिफोर पुलिस मिलिटारिजों होसोजानानै पुलिस मिलिटारिजों बायदिसिना दिनै खस्थ' मोननानै मानसि थैनाय थैनाय बेबायदि थासारिखौ मावनानै जोंनि सोरखार दैदेनगिरिफोरा राजखान्थि सायाव हाबनाय जायो दिनै बर'नि गेजेराव होनो जादों आंजों सोरखि जागोन आंसो सोरखि खालामगोन नोंथांमोना बेवहाय बाहागो मोननाय नङा आमखायासो सोरखि खालामगोन आमखाजों थांनांगोन थुख्राजों थांनांगोन सुखिया जाया खालामा मानो बे बर' जाथिनि थाखाय जानांगोन मानगोनां रायजोफोर सुखिया जायाबानो बियो बर'नि थाखाय जानांगोन आरो सुखि जाया खालामा मानो बे बर' जाथिनि थाखाय खालामनांगोन ओंखायनो जों जोंनो जे गावजों गाव होंगो खालामनानै लानाया दिनै माबा मोनसे मोजां जानांगौ बर' हारिया खौसे जागोन बे खौसे जानाया बर' हारिनि थाखाय बेसेबां मोनसे गोब्राब खामानि जानानै फैबाय थांनाय समनिफ्रायनो खौसेथिखौ बयबो लुबैयो खौसे बाथ्राखौ बयबो बुङो नाथाय खौसेथियाव बेयाव सावरायनो बाहागो लायो जायफोरा दिनै खौसे जाथारो बेबायदि सावरायनो बाहागो लायो खुनु आइडिय'ल'जि प्रिन्सिपल गैयाजासे खालि खौसेथि जाथारो आरो खौसेथि गायसननायाव बाहागो लायो बेबायदि मोनसे थासारि जागासिनो दङ ओंखायनो गावनि गेजेराव बे बिमा बिफा आइ आफा रायजो राजानो बोखावला बोखावलि खालामनानै जेब्ला थुब्लि साननैसो बिजों साननैसो आंजों साननैसो बिजों बेबायदि खालामनानै लाया दिनै बयबो खौसे जा दिनै बयबो खौसे जा आरो खौसे जानायनि गुबै मोनसेयानो जाबाय निमाहा होनो हानांगोन बज'लायनो हानांगोन गावनि गोरोन्थिखौ स्वीकार खालामनो हानांगोन बेवहाय बयबो सानोबा आंसो मास्टार माइन्ड आंसो माने मेन साइन्स माने फिल'सफिखौ आंसो फोरोंदों सानस्रिखौ आंसो फोरोंदों आंनि मथे थांनांगोन बेबायदि सानलायलायनानै दिनै बर' हारिया खौसे जानाय नङा दुलाराय बर' फरायसाफोरा खौसेथिया जाबाय बायदि नाथाय बे खौसेया राजखान्थिनि थाखाय जानाय नङा बे खौसेया सोरबा राजा मन्थ्रि थाखाय जानाय नङा बे खौसेया बर' हारिनि थाखाय जानांगोन गोजोननि थाखाय जानांगोन बे हारिया गुबै बर' हारिया बिदा फंबाय खौसेथि जानांगोन आरो बे हारिनि खौसेथिया बर' हारिनि थाखाय जानांगोन बेवहाय जों बर' फरायसाफोरा अरायबो दङ दा बेनिखायनो बे समाव गोब्राब बाथ्राखौ साननायसै दुलाराय बर' फरायसाफोरा अरायबो हारिनि थाखाय खामानि मावनो थानाय आं मावथि लोगोफोरखौ खावलायदों आथिखालनि लाइमोनफोरा बायदिसिना जानाय जौ लोंनाय बायदिसिना थासारिया बांनायनिफ्राय बांबोदों बेफोर थासारिनिफ्राय गोजानाव थानांगोन ससियेल मिडियाया जेसेबां मोजां गाज्रिबो ओंखायनो बेफोरखौ जों बाहायनांगोन मिरुनिफ्राय लानानै मिथिम आं गासैबो बायगिरिफोरखौ खावलायदों जे सोलोंथाइनि खामानि मावनायाव सानफ्रोमबो नांनाय नङा थाखो सेनिफ्राय इउनिभार्सिटिसिम जायफोर स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दङ साफ्रोमबो फरायसाया गोजौ सोलोंथाइ लानानै ओंखारनांगोन आरो बिनि थाखाय जों गोब्राब खामानि मावनांगोन दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ बुंबाय आङो आरो जोबथारनायाव जिखिनि जोंनि हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ बे हाबाफारिफोरखौ जोङो सालायलांबाय थानांगोन फैबाय थानाय समाव जोबोद मोनसे क्रिटिकेल आरो मोनसे गोब्राब थासारि बेजों सुलु मेलेमजों जों जुजिलांनांगोन गोनो गोथो जानाङा जों बयबो खौसेयै दावगालांनांगोन बेखिनि खोथाखौ बुंबाय आरो जोबथारनायाव आङो सुसमावबो बाहागो लानो खावलायबाय बेजों लोगोसे फंनैसो बुंनो थांदों बे जाहैबाय 6 इशु मोननो हानाय एसएसपि बेखौ जोङो सिसिवाइ हिसाबै होबथागासिनो दङ आरो होबथाबाय थागोन जाय हारिनि एसएसपि जाया
बाहागिनि मानसिफ्रा थेर जागोन बेखौ जोङो मालाबाबो गोरलै जानो नङा क्ल'ज नाम्बार 6 आसामनि बेनि बे क्ल'ज नाम्बार 6 खौ जोङो गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसाफोरा हेंथा होदों गुबुन हारिनि आफादफोरा सोरबा हेंथा सोरबा हेंथा होदोंमोन नाथाय गासै आसामनि 26 ट्राइबेल आफादफोरा ज'यै गसंदों बे क्ल'ज नाम्बार 6 खौ जों इमप्लिमेन्ट खालामोब्ला बिनि मेन कन्टेन्टखौनो सोलायनांगोन बेवहाय मा बुंनाय जादोंमोन असमियानि रैखाथि दिवस असमिया हारिनि राव थुनलाइ माने रैखाथि बिजों लोगोसे बिथांमोना 100% साख्रि मोननांगोन एसेम्बलि पार्लामेन्ट सिटिजेन जानांगोन बायदिसिना लानानै क्ल'ज नाम्बार 6 जोंनो बे क्ल'ज नाम्बार 6 आव असमिया सोदोब थानायखौ बोखारनांगोन आरो असमिया सोदोब बोखारनो हायाबा जों इंलिसनांगोन गासैबो ट्राइबेलफोरखौ सोनांगोन अब्लासो जों गनायनानै लागोन आरो नङाबा जों गनायनानै लाजानाय नङा होननानै जों सरकारखौ बुंगासिनो दङ दिनै मोनद' हारिनि बिथांमोना बुंदों जे उन्दै हारिफोरखौ जायफोरनि एरिया सुबुंफोर दङ बिसोर खालामनायाव खहा जानाय नङा होननानै जों बुंदों जे कनस्टिटिउसना एलाउ खालामा आरो बेनिखायनो बिथांमोना खालामोब्ला जोंबो सुप्रिम कर्टआव केस खालामनांगोन होननानै सरकारखौ सिनायनानै दोनदों आरो बेनि उनाव जुदि राय खालामानोबा जोङो दिनै आसामनि ट्राइबेलफोरा खौसेयै जोङो सिमा लानानै जेरैखि जाया बेखौ होबथानायनि थाखाय सुप्रिम कर्टआव केस होनानै जों बन्द' दा बेजों लोगोसे गोदान लेन्ड पलिसि आसामाव जों बयबो फरायबाय बे लेन्ड पलिसियाव दिनै जोंनि मानसिफ्रा खाजोना होनो हायै बिबांनि खाजोना बिथांमोना बेवहाय होनो नागिरदों बिनि अनगायै गोदान आयेन माखासे सोसननो बेवहाय जाय जोंनि हा-हुफोर बिथांमोना सेनानै लानो हायो बेबायदि माखासे आयेन सोनो नागिरदों फरेस्ट राइट एक्ट 2006 बेवहाय जोंनि ट्राइबेलफोरनो हानि मोनथायखौ होदों नाथाय बिथांमोना बे आसाम निउ लेन्ड पलिसि बानायदों बेजों जोंनि मोनथायखौ सेनानै लानो नागिरदों ओंखायनो बे पलिसिखौ जों हेंथानांगोन आरो बेजों लोगोसे निउ इडुकेसन पलिसि बावैसो गोनोथो जानाय नुदोंमोन जे हायार सेकेन्डारि सेक्सन बर' बिजों फरायग्रा दुलाराय बर' फरायसाफोरा जों नागिरो मानो हायार सेकेन्डारियाव इउनिभार्सिटि बर' बिजों फरायनांगौ दिनै मुलुगाव जेसेबां जौगानाय सोलोंथाइ गुन गोनां करियानिफ्राय लानानै गोबां हादोरा गावनि बिमा रावजोंनो सोलोंनानै गुन गोनां सोलोंथाइ लागासिनो दङ दा बेनिखायनो जोङो बिमा रावजोंनो फरायनांगोन बिमा रावनि सोलोंथाइखौ गोख्रों खालामनांगोन बेवहाय दिनै गोरोन्थि जानानै जेबो गैया ओंखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम सरकारनो निउ इडुकेसन पलिसिया इमप्लिमेन्ट जानायनि सिगां बर' मिडियामनि सिगां हेंथा स्कुल खालामनांगोन स्कुलफोर बिजनेस खालामनांगोन इउनिभार्सिटि प्रफेसार जानांगोन इनफ्रास्ट्राक्चार थिग जानांगोन गोदान स्कुल कलेज बानायनांगोन टिचार ट्रेनिं सेन्टार बानायनांगोन आरो जेसेबां थानाय बर' मिडियामनि जेंना बेखौ सुस्रांनांगोन आरो भारत सरकारनि मानसिफोरा बुंदों जे गासैबो गथ'फोरखौ समान खालामनानै हो होननानै दा बेनिखायनो जोंनि खामानि मावनायनि सायाव गोबां रेस्ट होनांगोन बिगियानगिरिफोर बुंनानै आं आंनिफ्राय फोजोबबाय जै